चिरां जिल्ला लावख्रिगुरि गामियाव अल आसाम ट्राइबेल संघ आरो बिटिआर ट्राइबेल संघ कोअर्डिनेशन कमिटिनि आगान इएम रनजित बसुमतारीनि इभिक्सनखौ कम्प्रमाइज खालामा होननायखौ जों बरायो नाथाय आयेन बेरेखा ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोराव हाबसोनानै थानाय सुबुंफोरखौ होखारालासे हाग्रा होबथानायनि नामाव ट्राइबेल हारिखौ ट्राइबेल हानिफ्रायनो होखारनायखौ जों गनाया गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय हाग्रामा महिलारियाबो थांनाय 15 बोसोराव ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव आयेन बेरेखायै हाबनानै थानाय सासेबो ट्राइबेल नङि सुबुंखौ होखारनाय नुनो मोनासै हाग्रा होबथानायनि नामाव ट्राइबेल हारिखौ आलाय-सिलाय खालामबाय थानाया जोंनि हारिनि थाखाय मोजां लैखोन नङा ट्राइबेल संघआ बिटिआर सरकारजों ट्राइबेलनि बागै सावरायनो एपइन्टमेन्ट बिनायखौ प्रमद बर'आ दिनैसिम खोनासङाखै दिनै चिरां जिल्ला सान्तिपुर ओनसोलनि लावख्रिगुरि गामियाव दै लोमजाना हालाय-हाफाय जानांनाय रायजो राजाफोरखौ खौरां लाहैयो आसाम ट्राइबेल संघ आरो बिटिआर कोअर्डिनेशन ट्राइबेल संघ आफादा बे समावनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों बिटिआर कोअर्डिनेशन कमिटिनि लेंथुमगिरि निरन्जन ब्रह्म बिथाङा जों दिनै बेयाव फैनायनि जाहोनानो जाहैबाय चिरां जिल्लानि रुनिकाटा सान्तिपुर ओनसोलनि बे लावख्रिगुरि गामियाव जेनाखि जोंनि न' बां गैजायै दैजों जेरावनाखि दैनि गाग्लोबनाय दं गामियाव बे दैजों गाग्लोबजानानै न' बां सिलिंखार गैया जानानै एसे हाग्रायाव बिथांमोनहा आश्रय लाहैदोंमोन दा बिटिआर सरकारजों हाग्रा बिफाननि जों बिथांमोनहा एभिक्सन खालामजादों एभिक्सन खालामजानानै दिनै जोंनिनो बर' एबा ट्राइबेल माहारि रायजो राजा माखासे बे लावख्रिगुरि गामियाव एसे हाग्रायाव आश्रय लाहैदोंमोन दै खुरखानानै न' बां सिलिंखार जानानै दा बे दुखुनांथाव जाथायखौनो बे दुखुनांथाव रायजो राजाफोरखौनो जों नायनो थाखाय अल आसाम ट्राइबेल संघ आरो बिटिआर कोअर्डिनेशन कमिटिनिफ्राय जों दिनै नुजाफैदों आरो दुखुथिया बिथांमोन एभिक्सन खालामजानाय बिथांमोन रायजो राजाफोरजों जों रायलायदों भाब बिनिमय खालामलायदों सुखु दुखुनि बाथ्राखौ जों मिथिदों बाहागो लादों दा जोंनि बुंनांगौआ बेनो जे बिटिआर सरकारनि जेनाखि हाग्रा बिफान बिथां इएम रनजित बसुमतारी दा बिथाङा हाग्रा ओनसोलखौ रिजार्भखौ रैखा खालामनायनि नामाव जाबायदि जोंनि बर' एबा ट्राइबेल रायजो राजाफ्रा हाग्रायाव आश्रय लायोबा जेबायदि एभिक्सन खालामदों हाग्राखौ रैखा खालामनायनि नामाव बेवहाय जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु गावजों गाव बर'जों बर'नि हायावनो बर'लेण्डआवनो बर'नि फिसाफोरखौ एसे कनसिडार खालामनायनि ओंथि दंमोन कनसिडार खालामजायोमोन एबा जिहेतु दिनैहाय बे लावख्रिगुरि गामिनि जेनाखि होखारजानाय उच्चेद खालामजादों बिटिआर सरकारजों बिथांमोना जिहेतु ओरैनो हाग्राखौ दखल खालामनानै थाहैयाखै बिथांमोना जाय गामियाव दंमोन बे गामिखौ जों नायजोब्बाय कमप्लिटलि गामिखौ दैया खुरखानानै जेनाखि गराखहनिया होननानै बुङो बेहाय बाला अन्थाइ हाफाव जाजोब्बाय दा बेयावथ' मानसिनि थानायनि खुनु रोखोम उपयोगी नङा बेवहाय बोरै संसार जानो बेवहाय बोरै जिउ खुंनो दा बे हिसाबै मोनसे हाग्रा ओनसोलाव बिथांमोनहा प्लास्टिक होना आश्रय लाहैदोंमोन किन्तु जिहेला दैया जेब्ला बेयाव खुरखानानै बिथांमोननि गामिखौ सिलिंखार खालामदों गतिके सरकारनाव बिटिआर सरकारनावबो प्राकृतिक दुर्योगनि मोनसे बिकल्प प्राकृतिक दुर्योगजों बिध्वस्त जानाय रायजो राजाफोरखौ मोनसे बेबस्था लानायनि बिकल्प लामा रायजोनाव सरकारनाव दङमोन बेखौसो खालामनांगौमोन बिथांमोनखौ बे दै खुरखानाय प्राकृतिक दुर्योगजों बिध्वस्त जानाय रायजो राजाफोरखौ गुबुन मोनसे जायगायाव बिथांमोनखौ एसे आश्रय होनायनि बेबस्थाखौ सरकार लानांगौमोन नाथाय बेखौ खालायालासे डाइरेक्टलि जेराव बिथांमोनहा आश्रय लाहैदों बेवहाय एभिक्सन खालामबाय न' बां सिलिंखार खालामबाय दिनै बिथांमोनहा आलाय आथानि जानानै दं बियो जों ट्राइबेल रायजो राजा एबा बर' रायजो राजानि थाखाय मोजां बाथ्रा नङा बे दुखुनि बाथ्रा नंखायनो जों खावलायदों बिटिआर सरकारा बेबायदि खालायबाय थायालासेनो जोंनि बर'लेण्डआवनो हाग्रा ओनसोलानो जा जियानो जा जोंनि रायजो राजाफोरनि गावनि हारि रायजो राजाफोरनि सायाव जाहाथे बेबायदि हाग्रा रैखानि नामाव बेबायदि एभिक्सन खालामना आलाय आथानि खालामबाय थायालासेनो मोजां सिन्था खालामनानै जाहाथे मोजां थांना थानायनि बेबस्थाफोरखौ खालामो बिथांमोनखौ बेबायदि एभिक्सन खालायालासेनो गुबुन सरकारि हाफ्रावबो बिथांमोनखौ लांनानै दोनहैनायनि बेबस्था खालामनो हायोमोन आरो बिटिआरआ बा बिटिसिआ जिहेतु मोनसे ट्रेन्सफार डिपार्टमेन्ट बिथांमोनहा माने आसाम नङा बिथांमोनानो सुखिया भाबै खामानिफोरखौ मावनो हायो आरो बे बेबस्थाखौ लानो हायोमोन दा बे जों बिटिआर सरकारखौ खावलायदों बिथांमोनहा जा खालामबाय एभिक्सन थाबैनो बिथांमोनहा बबेयाव थागोन
मोजां रैखाथि गोनां थावनियाव थानानै बिथांमोनहा जाहाथे थांना थानायनि राहा लामा मोनो बे बेबस्थाखौ बिटिआर सरकारा खालामनांगौ बिटिआर सरकारा बेखौ खालामथारनांगौ जों बेखौ खावलायो दिनै बेजों लोगोसे जों मानिबायानो हाग्रा रैखानि नामाव बिटिआर सरकारा दिनै जोंनि रायजो राजाफोरखौ बेबायदि इभिकसन खालामदों बोदोर जादों दिनै बिथां मानगोनां इएम रनजित बसुमतारी बिथाङा हाग्राखौ रैखा खालामनायनि नामाव गावनि जाथिब्लाबो ट्राइबेल जाथिबाबो इभिकसन खालामनो बिथाङा फावसयाखै नागा दा बेबायदिनो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव एसेबां इलिगेल एनक्लजारफ्रा एनक्लज खालामनानै ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि जोंनि हाया खमब्लाबो 4 लाख बिघासो जोंनि हाया अबैध बेदखलकारिफोरजों बेदखल जानानै दङ नुनो मोनदों दि बाहायनो थांनाय बावैसो सिगां गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि आयेन मथे आरो फोसावनाय मथे माने ट्राइबेल बेल ब्लकआव थानायफोरखौ होस्रांनांगौ मोनसे नटिस फैदोंमोन नाथाय बिटिसि सरकारा दासिमबो बे खामानिखौ मावो नाथाय बिनि उल्थाय जों नुनो मोनो जे ट्राइबेलफोरखौसो होखारनाय दा बेनि खेथ्रआव नोंथांमोना बुङो जिखिनि थासारि दा सोलिनाय दा बे नंगौ बेनो दा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव एसेबां बिघा लक्ष लक्ष बिघा हाया एनक्लज जानानै दं अबैध बेदखलकारि बिथांमोनहा माने बेदखल खालामनानै दंजोबो आरो बिनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ बावैसो सिगां बिथांमोना निर्देश नटिफिकेसन बिथांमोना फोसावदों बिथांमोना नटिस जारि खालामदों जे चिरां जिल्लानि आरो बाक्सा जिल्लानि गासै मोनथाम रेभिनिउ सार्केलनि आन्डाराव बे गामिफोरखौ इभिकसन खालामनांगौ होननानै गुवाहाटी हाइकर्टआ निर्देश होदोंमोन आरो बेखौ निर्देश मथे बिटिआरनि सरकाराबो नटिस जारि खालामदोंमोन किन्तु दिनैसिम बे थारिखआ उच्चेद खालामनांगौ गुवाहाटी हाइकर्टनि जेनोखि उच्चेद खालामनायनि निर्देश होदोंमोन बेयो समा बारग'लांबाय दिनैसिम बिटिआर सरकारा उच्चेद खालामनाय जायाखिसै मानो उच्चेदखौ जायाखिसै मानो उच्चेदा जायाखिसै दिनैसिम बिनि थाखाय जों सरकारखौ दाबि खालामदों सरकारखौ सन्देह खालामदों जों खुनु राजनैतिक दलनि पक्षपात नङा जों बिर'धिबो नङा जों गासैबो जोंनि मा बिपिएफ मा इउपिपिएल मानो खारन आगोलनि बिपिएफनि सरकाराबो 15 बोसोराव खुनु अबैध बेदखलकारिखौ गामि मोनसेबो न'खरसेबो बिथांमोना उच्चेद खालामाखै दा बेबायदि राजनैतिक खारनाव होननानै जों सानना लादों राजनैतिक खारनाव जुदि जोंनि पार्टिया जोंनि सरकारफोरा जुदि बेबायदि जोंनि हा हु ट्राइबेलनि सय सम्पतिखौ जुदि बेबायदि जोंनि जेनाखि सांबिधानिक अधिकार सांबिधानिक सुरक्षानि फारसे बिथांमोना गोसो होआब्ला उच्चेद खालायाब्ला जोंनि ट्राइबेल एबा बर'नि हा हु सय सम्पतिया जोबस्रांलांगोन नामा फोजोबगोन नामा बिथांमोना राजनैतिक स्वार्थनि थाखाय बे जोंनाव ट्राइबेल संघनाव मोनसे प्रश्न जादों दा नंखायनो जोङो खुनु राजनैतिक दलनि जों बिर'धि जों बयखौबो मोजां मोनो मानोना राजनैतिक दला गोबां जाति जनगोष्ठीखौ लानानै राजनैतिक दलब्लाबो जिहेतु इउपिपिएलआनो होन बिपिएफआनो होन बिथांमोनहा जिहेतु जोंनि ट्राइबेल एबा बर' दैदेनगिरिफोरजोंनो दैदेनजानाय राजनैतिक पार्टि हिसाबै जोंहा समर्थन दं नाथाय बे समर्थननि ओंथिया बे नङा जे जोंनि ट्राइबेलनि सुरक्षा ट्राइबेलनि सांबिधानिक अधिकारखौ बिथांमोना खर्ब खालामगोन नामा बेवहाय जों सापर्ट गैया नंखायनो जोंनि बे थामोनथा ट्राइबेल हारिनि बर' हारिनि जेनाखि थामोनथा बेखौ बिथांमोना रैखा खालामनांगौ आरो बेखौ खालायालासेनो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि अबैध बेदखलकारिफोरखौ दिनैसिम उच्चेद खालायालासेनो जोंनि हारिखौसो जोंनि ट्राइबेल हारिखौसो बर' हारिखौसो हाग्रा रैखानि नामाव उच्चेद खालामबाय थानाया बे मानिजाथाव नङा बिनि थाखाय जों सरकारखौ गरिहना होयो आरो इयुनाव बेबायदि खालायालासेनो जाहाथे बिटिआरनि हाग्रा बिफान बिथांमोनहा जाहाथे मोजां बिबेसना खालामनानै खामानिखौ मावलाङो जों बेखौ आसा खालामो आरो जों बेखौ दाबि खालामो जों बेनि गेजेरजों मिथिनो मोनबावदों जे बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी एभिकसननि बेलायाव खुनु कमप्रमाइज गैया जे नटिस ओंखारदों बेखौ खालामगोन आरो एभिकसनखौ जों खालामबाय थागोन नाथाय जों नुनो मोनाखैदि दिनैनि जे खेथ्रआव लावख्रिगुरिनि जायगायाव बिथांमोना हा गैजायनि थाखाय मोनसे जायगा आश्रय लादों बिथांमोन होगारदों नाथाय एसे सिगाङावसो ट्राइबेल बेलनि नटिस ओंखारनायखौ खामानिखौ मावाखै दा बिथांमोना कमप्रमाइज खालामा होनाया मानि थाखाय बुंनो हायाखै सोदोबथिया बिथांनि बे कमप्रमाइज खालामा होननायाव मस्ट वेलकाम ट्राइबेल संघआ नाथाय बिथाङा गावनि हारिखौ ट्राइबेल हारिखौ बर' हारिफोरखौ उच्चेद खालामनायनि खेथ्रआव कमप्रमाइज गैया होननाया बेसेबां आजावजाथाव खोथा बेसेबां मोजां बाथ्रा बियो साननो गोनां कमप्रमाइज खालामनो नाङा बेखौ जों वेलकाम खालामो नाथाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि एनक्लजारफोरखौ इभिकसन खालामनायाव उच्चेद खालामनायाव बिथांमोना कमप्रमाइज खालामनो नाङामोन नाथाय बेखौ खालायाखै जोंनि गावजों गावसो गावनि हारिनि बेलायावसो उच्चेद खालामनो कमप्रमाइज खालामा होननाया बियो मोजां बाथ्रा नङा बेयो मोजां बाथ्रा नङा गतिके ट्राइबेल एबा बर' हारिया हाग्रा बंग्रायाव थानायनि अधिकार दं ट्राइबेल संघआथ' जों बेखौ थायो मानोना ट्राइबेला
बर' हारिया एबा ट्राइबेल हारिया हाग्रा बंग्रायाव गोदो गोदायनिफ्रायनो थाखायो आरो हाग्रा बंग्राखौ सिफायनानै बेखौ साब सिखोन खालामनानै मानसि हारिनि मानब जातिनि थानायनि उपयोगी खालामनाया ट्राइबेल एबा बर' हारियानो खालामदों। नंखायनो हाग्रा बंग्रायाव थानायनि ट्राइबेल एबा बर'हा मोन्थाय दङ। दिनै बिथांमोनहा हाग्राखौ रैखा खालामनायनि नामाव जे आयेननि दहाय होनानै बेबायदि खालामदों, बेवहाय बिथांमोनहा मोजां बिबेसना खालामफिननांगौ होननानै जों सानो। इयुनाव जाहाथे बेबायदि खालामनाया थिग नङा। नङाब्ला जोंनि रायजो राजाफ्रा जुदि बेबायदि गावनि हायावनो, गावनि रायजोआवनो, गावनि बिथायावनो, गावनि सिथ्लायावनो जुदि गावनि हारिया जुदि बेबायदि आलाय आथानि जाबाय थानांगौबा हाग्रा रैखानि नामाव, बियो जों रावनिबो थाखाय मोजां नङा। आं बिटिसि सरकारखौ, हाग्रा बिफानखौ, मानब गेदेर बिथां रनजित बसुमतारी EM बिथांखौ खावलायो ट्राइबेल संघनिफ्राय, बिथाङा जाहाथे मोजां सिन्था खालामनानै इयुनाव बेबायदि गावनि हारिनि गेजेराव, गावनि ट्राइबेल हारिखौ बेबायदि हाग्रा रैखानि नामाव जाहाथे बिदि आलाय आथानि खालायालासेनो माबा जुदि मावनांगौ थायोब्ला मोजां सानै हयै बिथांमोननि थानाय आश्रयनि लामाखौ खालामग्रोनानै बिथांमोननि जिउ खांनायनि, बिथांमोननि रायजो जानायनि जायगाफोरखौ, जिहेतु सरकाराथ' हानि अभाब जायाखै, गोबां सरकारि हा दं नङाना, बेफोरावबो लांनानै दोनहैग्रोनो हायो। जाहाथे बेबायदि मोजां सिन्था खालामनानै बिथांमोनहा खामानि मावो। दिनै ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव ओरैबायदि माने 4 लाखसो बिघायानो दिनै माने एंक्ल'ज दं। बेवहाय नन बनाफाइड मानसिफ्रा, नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्राबो बेवहाय माने बेदखल खालामनानै दं। नोंगौ बेवहाय प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्राबो आवग्रिनानै दङ। बेनिखायनो जों बिटिआर सरकारखौ जों 2000 आगोलनि बोसोराव 2022आवबो जोङो बिटिआर सरकाराव जों मेम'रेन्डाम होदों। बिटिआर सरकारजों रायलायदोंमोन जे उच्चेद खालायनांगौ। ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि जेसेबांनाखि बेदखलकारि सन्देहजनक नागरिक बिथांमोननि जेनाखि बेदखल खालामनानै दं 3 लाख बिघानि बारा, बेखौ उच्चेद खालायनांगौ। बिथांमोनहा कमिटमेन्ट होदोंमोन। बिथांमोनहा हाग्रा बिफाननि जेनाखि EM बिथांनोबो जों मेम'रेन्डाम होदों आरो बिटिआरनि जेनाखि मानगोनां चिफ गाहाय प्रमद बर' बिथांनोबो जों होदों। खिन्थु दिनैसिम उच्चेदा जायाखै आरो जोङो बे आयदायाव रायलायनो थाखाय बिटिआरनि चिफ मानगोनां बिथां प्रमद बर' बिथांजों सावरायनो थाखाय ट्राइबेलनि जोंनि बेल एन्ड ब्लकनि समस्याफोरखौ सावरायना समाधान खालामनो थाखाय जों एपइन्टमेन्ट बिबाय थादोंमोन। नाथाय एपइन्टमेन्टखौबो दिनैसिम जों ट्राइबेल संघआ मोननाय जायाखै। दिनै बे लावख्रिगुरि गामियाव दुखुथिया बिथां होस्रांजानाय बिथांमोनजों जों बेखौ सुखु दुखुखौ बाहागो लाफैनो मोननानै, थासारिखौ मिथिफैनानै जों गोजोननाय मोन्दों। आरो बिटिआर सरकारजों दाबि खालामदों, जों आगोलबो दाबि खालामदों जे गावनि ट्राइबेल हारिनि गेजेराव खालामनांगौ माबा मोनसे थासारि फैयोब्लाबो बेबायदि खालामनो नाङा, खालामालासे बिथांमोना जाहाथे मोजां राहा लायो खालामनायनि सिगां बेखौ खावलायो। आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि अबैध बेदखलकारिफोरखौ, इलिगेल एनक्ल'जारफोरखौ इभिक्सन खालायथारनांगौ जों दिनैबो दाबि खालामो, इयुनावबो खालामलांबाय थागोन।